एसटि जानायखौ आं खुनुदिन सापर्ट खालामा। जाय मोनद' हारिया एसटि स्टेटास डिमान्ड खालामनायखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे कुइसन जाबाय थादोंमोन आरो गोबां सोंथि जाबाय थादोंमोन। जाय जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि मानव गेदेर दावराव देख्रेब आदै बिथांमोननि सायाव गोबां बाथ्रा सोंनाय कुइसन खालामदोंमोन। बैसोरो बहा थांखो? दिनै हारिया अलखदाव गोग्लैनो थांगासिनो, बे समाव बिसोरो बहा हाबसोना थागो? बे बाथ्राखौ गोबां कुइसन खालामबाय थादोंमोन आरो। दिनैनि बे दिनाव जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि आयंआ मा फोरमायखो मोनद' हारिया एसटि स्टेटास डिमान्ड खालामनायनि सायाव नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांबा बुजिगोन। रायजो राजा बयखौ खुलुमनाय जाबाय। दा बे 6 जनगोष्ठीखौ जे एसटि होनायनि लाहार फाहार खालामदों आसाम सरकारा, दा बिनि सायाव रिएक्सन जादों आरो CC2 आन्दलन खालामदों। आन्दलन खालामनायखौ आं मोजां मोनदों, खालामनांगौ, आन्दलना जानांगौ आरो खुनु प्रकारै बे 6 जनगोष्ठीखौ एसटि होनो नाङा। 6 जनगोष्ठीया एसटि जायोब्ला जोंनि थाखानाय एसटिनि जायनाखि मोन्थायफोर दं बे गोमाजोबगोन। एभ्रिथिं जोंनि जायनाखि राइट्स दं बिसोर बेखौ दखल खालामनानै लागोन। दा गथे बे 6 जनगोष्ठीया एसटि जानायखौ आं खुनुदिन सापर्ट खालामा आरो जाहोनो नाङा। आरो लोगोसे CC2आ जा आन्दलन खालामदों आरो बेखौ मोजाङै खालामनांगौ। आं बिनि डिमट नङा, एगेन्स्ट नङा, खिन्थु बाथ्राया मा, CC2नि जायनाखि दैदेनगिरिफोर बिसोर दुरबल जों नुदों, गोरासो जानांगौ। आङो दा दाखालिनि जायनाखि प्रेस मिट टिभि टक श' आं बेयाव नुदों बे जोंनि आदित्य खाख्लारिनि बाथ्रा बुंनाय, बिसोर मोनसे कम्प्रमाइज जानो नागिरनाय, कम्प्रमाइजिं टेन्डेन्सि, बेबायदि 6 जनगोष्ठीखौ बोरैबा एकोमोडेट खालामनो हायो नामा, ट्राइबेलफोरखौ जाहाथे माबा जायाजासे, बिदि बाथ्रा मोनसे दुरबल मोनसे स्टेन्ड लानाय नुदों। दा दुरबल जानो नाङा, दा गोरा जानांगौ। बिसोर एसटि जानो नाङा आरो बिसोर क्राइटेरिया गैया आरो क्राइटेरिया मिलिनि थाखाय बिसोर मोना। आरो जों संबिधानाबो थोना बिसोरखौ, संबिधाननि 366 साबक्लज 25 आर्टिकेल बेयाव क्लियार बुंदों बिसोर आसामनि ट्राइब्स नङा। बे 6 जनगोष्ठीया बे ट्राइब्स नङैखाय बिसोरो ट्राइबेल जानो हाया, बे क्लियार खाथार। आरो लोगोसे जायनाखि 4 क्राइटेरिया दंमोन, बे 4 क्राइटेरिया फुलफिल जाया। बे फुलफिल जायैनि थाखाय बिसोरो एसटि जानो हाया। जेनेबा बे प्रिमिटिभ ट्रेड्स, डिस्टिंक्टिभ कालचार, ओमफ्राय साइनेस अफ कन्टेक्ट उइथ आदार कमिउनिटिस एट लार्ज, जिअग्राफिकेल आइसोलेसन, बेकवार्डनेस, बे 4 फिसा गैया, गथिखे जाथ्रा। ओंखायनो जोङो बेखौनो जों माबानानै बे क्राइटेरियाफोरखौनो आरो कनस्टिटिउसन बाथ्राखौ लाबोनानै जों गोरा जानांगौ। जोङो बिसोरनि एसटि जानो बिनायखौ जों खुनुदिन जोङो दुरबल माबाजों स्टेन्डजों जोङो माबानो नाङा, लाय होनाय जायो। बोहैथि दाननिनो अदेबानि नैबे नभेम्बरनि 25 खालाराव आसाम बिधानसभानि जथुम्मायाव बिनि थाखाय स्पेसियेलि बिल लाबोनो नागिरनाय जादों बा सावरायनो नागिरदों। बे बेलायावहाय मा फोरमायदों? बेखौ साननो गोनां, बे बोरै बिल लाबोनो जादों। जिथु 6 जनगोष्ठीखौ एसटि खालामनायनि जायनाखि प्रप'जाल, बे प्रप'जाला दिनै नङा, बिराद फुराना। आगोल समफ्रावबो गभर्नमेन्टफ्रा बिसोरनो एसटि जानांगौ होननानै प्रप'जाल हरदों, केबिनेट डिसिसन लानानै हरदों। दा एसेम्ब्लिनिफ्राय स्वयं स्पिकारानो बै समाव डिसिसन लानानै दिल्लीयाव हैदों। बे समावबो जायाखै, एसटि जायाखै। बिसोरो 6 जनगोष्ठीया दिनैसिम 8 बार रेजेक्ट जाबाय एसटि जानो हाया होननानै। दा दिनै जायनाखि प्रप'जाल लाबोनो नागिरदों, बिसोर माबायदि प्रप'जाल लाबोदों जों नुवाखै, माबायदि खालामनो नागिरदों। खिन्थु बे जाया, बिदि प्रप'जाल लाबोनो हाया। जिहेथु 6 जनगोष्ठीखौ एसटि खालामनो हाया, बिसोर क्राइटेरिया गैया होननानै माबायानो आरजेआनो बेखौ रिटार्न खालामबाय। दा गथिखे आरो गोदानै माबे क्राइटेरियाखौ लानानै बिसोरो आसाम स्टेट एसेम्ब्लिया बोरैहाय प्रप'जाल हरनो नागिरदों, बे साननो गोनां बाथ्रा। दा गथिखे आं सानो बे जानाय नङा, बे इलेक्सन मोनसे ड्रामा बादि आरोखि, इलेक्सन ड्रामा बादि जागोन बियो, जाया। आरो बे जुदि बेखौ खालाममारोब्ला जोंनिल' बाथ्रा नङा, दिनै अल इन्डिया दिनै 730टा ट्राइबेलफोर दङ। बे 730टा ट्राइबेलफ्राबो दिनै मोदोमाव नांगोन बेखौ लानानै। बोरै क्राइटेरिया गैयै जाथिफोरनो बोरै एसटि होनो नागिरदों, बोरै बिसोरखौ खुनु संबिधाननि खुनु नियम नितिखौ मानिया जासे
बोरै एक्सटेन्ड जादों बे कुइसन जागोन दा गथिखे बे एथ' गोरलै बे जाया जों सानो दा थेवबो जों गोरलै लानोबो नाङा बे माने बिजेपि सरकारा जे माने मावनो हाया बेखौ जों गोरलै लानो नाङा जोंखौ डिस्टार्ब होगोन बिसोरो दा बिसोर हयथ' आं सानदों मोनसे 96आव जेरै माने राजबंसिफोरनो माने 6 मासनि थाखाय माबा लाबोदों अर्डिनेन्स लाबोदों प्रेसिडेन्टनिफ्राय दा हयथ' बिदिबो खालामनो हागौ नामा जों बेखौ साननांगौ आरोखि खिन्थु थाङै थुङै राजबंसिफोरा जेरै माने 6 मासनि उनाव माने पार्लियामेन्टआव बिल जाबोनानैसो लेप्स थांदों माने क्राइटेरिया फिलाप जायैनि थाखाय आयेना माबा सापर्ट खालामैनि थाखाय दा हयथ' बिसोरनाबो बिदि जागोन आरो जोंबो प्रिपेयार जाखानांगोन जुदि बिसोरखौ माबा खालामोब्ला बेबायदि आयेन सिफायनानैबो जुदि माने प्रेसिडेन्टनि जायनाखि अर्डिनेन्स लाबोनानै एसटि नागिरोब्ला बा आसाम एसेम्ब्लिनिफ्राय जुदि बेखौ माने माने बिल हरोब्ला जों बेखौ कर्टआव चेलेन्ज खालामनो थाखाय जोंबो रेडि जाखानांगोन आरो जों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय बेखौनो फोरमायनाय जायो जों एखेबारे बिराद रेडि जों बेनि थाखायबो जों सिंजों सिं बेखौ लानानै जों सावरायगासिनो दङ फैसा थाखा नांगौ जों बेखौ बुथुमनानै जों प्रिपेयार जादों जेब्लानो जों आसाम एसेम्ब्लिनिफ्राय प्रप'जाल हरगोन बे प्रप'जालखौ जों केस होगोन फार्स्टआव जिहेतु बिसोर क्राइटेरिया गैया बिसोर संबिधाननि माने माबाबो मिलिया बिसोरना दा बिसोर जों खुनु बेखौ लाय होआ आरोखि दा ओंखायनो जों दिनै लोरबां जानो नाङा माने 14था जायनाखि ट्राइबेलफोर बे 14था ट्राइबेलफ्रा खुनु खति जानो मोना आरो 14था माने ट्राइबेलनि बादै गुबुन जायनाखि माबाफोर दङ नन ट्राइबेलफोर बिसोरनो सार्टिफिकेट होनो मोना सरनियाफोरनोबो होनो मोना बर्मनफोरनोबो होनो मोना ओमफ्राय बे मदाहिफोरनोबो होनो नागिरदों बेखौ होनो नाङा आं ट्राइबेल संघखौ खावलायो जाहाथे बिसोरनो रावबो सार्टिफिकेट होआ बेखौ खावलायो जों जाय ट्राइबेलफोर थाग्रा ट्राइबेलफोर बिसोरनो जाहाथे सार्टिफिकेट होयो आरो जों बिसोरनि थाखायल' जों जाहाथे माने माबा खालामो जोंनि अधिकारखौ जों जाहाथे बिना लायो आं बेखौ ट्राइबेल संघखौबो आरो दुलाराय बर' फरायसाफोरनो आं खावलायहरो